पुलाना चुनी चैनल दंग हामबाय मारो तिनी आसला आगेल सिमिना एक तारिख ठीक लाइजाक दङ तिनी अंतत सिमना एलाका आनी एडिसि सेगमेन्ट एलाकानि बिसिङाव काइनि काइथाम बिसिनाव गयनानै आंनि खासं जाथों माने तिनी पुलावना खमुलंनि सिमि फायै आं तामनाय बनो पुला थाका रामशंकर बिसिनि बिसिङाव आरो काइसे स्कुल दङ इंलिश मीडियम स्कुल एनटीअक सिनट स्कुल इंलिश मीडियम आ जागायाव प्राय समय आं फाइगांखाय गार्जेन दङ ओ पैसेंजर सेट करिनि बागै नक करिनि बागै साइरक बाथागनानि साइरनो स्कुल डायरी खांखाय ते बाथागना जागा करै हाजार-हाजारनि गार्जेन फयो गाबोनो आं वानसुबै आरो तिनि सिमि चेंग्रि चिरखा नक चेंग्रिखा बंखाय पैसेंजर सेट गार्जेन रक बाथागना बागै पैसेंजर सेट कैसा खायरिखा गा आबो पाइमानि यागुलो शरद चौधरी बिसिव थांका आबो शरद चौधरी बिसि नतुन बाजार बाय खूब गाना आबो रमदि आबो चंद्रनाथ खामारपारानि आरो कैसा लामा आ लामा नायलायखासों गा लामानाव जों अनेक आइजेन सीसी रोड नि आखा पीडब्ल्यूडी रोड नि बागै हरमानि एंगा ताबो तुरुक जों सेमांक आबो एप्रुव बुंखानि जों खानाका आबो आबसो तो लया इंगाय 500 मिटार पयनोङो नों काना आबोनि परे जों थांगा चंद्रनाथ खामानि परे का जों थांगा काटासरानि पारानाव गोबां जोंजाल लामारनि दै रक इंगि दङ गारो थांगे गुरि लेखा आबोनि परे काटासरा बाजाराव आरो जे आगि एकटा सेट दंमोन मार्केट सेट दंमोन स्टल ता आबो 5-6 स्टल गाबो नबो नायखा आबो रिपेयार नांगो बाजाराव रिपेयार नांगो गाबरङ नायखा आबोनि यागुलो जों बायथागो जों वानसुमानि बालुगांगो थानानै बालुगां नांलिया जों आरो चिनि हिंदुस्तानी बायरक अर दङ अबंखाय मेगलिबन बस्ती ताबुक मेगलिबन बस्तीआव जों हाबका पुलाना बंनि जों जालखानाका बं जों जालखाय तामो लामा आसलो लामा अनेक बছর ধরে বল ডিমান্ড খাইতोमोन इंगा ताबुक पर्यन्त बंग लामा हानियाको इ छलिंखाय दं इंगा ताबुक अर बंनि गोबां समस्या तुई तो ताव मोटामुटी तुई खाओ तुई कोनो झमेला करै कारेन्ट माঝে মধ্যে डिस्टार्ब खायो गाबोनि परे ताबुक बंनि कंखाय बाजार स्टार कायसा बं माइना पैसेंजर सेट इंगा बरखाय पैसेंजर सेट नायफानो बरखाय साव सार सादियै जदि दिखांखाय हामबो गाबो ताबुक मिनिस्टार बायरे दङ चिनि बिश्वकेतु बफाये सालायनाय गानि लगितो भिडिअ साहेब दङ इन्जिनियार दङ बरबो एलाकानि बरक बाय ताबुक कक सालायखा गाय चंगर तंतिबो गोबांमा निनि पीडब्ल्यूडी एसडीओ तारपर आरडीनि एसडीओ तारपर वाटार रिसोर्स बरबो अनेक फुंडको যোগাযোগ खायलायखा मोटामुटी बरबो पजिटिव तागलाय जैसे कायपर अंतत मार्च बिसिङनो जों काम नरमना बागै जों मोटामुटी साइटकना एवं बावसाव रां सपायनाय गामति आइखै पारानि लुकुराव गयनङर नुखना गोबां चिनि लुकुराव गर चिनि मेगलिबन बस्तीनि आरो चिनि हिंदुस्तानी त रौरां दङ सावताल दङ मुंडा दङ गोबां त भक्त दङ कारण बरबो सिंहायना ट्राइबेल चिनि तिप्रासार खायनो 19 दफा हायना बरबो आं नायनाय माने जे हिंदुस्तानी बिसिङाव गोबां दफा दङ जरा दङ तारपरे चिनि तारकमुरा दंनाय रक खारिया दङ आबन परे चिनि हेजामारा दङ नायनाय माने आपति रक बंनो नगै इंगा बर खायर माइसिंसा बर गरीब लेखाफोराव अगर सोलोंमाया बंनि बागै राज्य सरकार वासक सेरिया एडिसिओ तो रां कै बरन किछु खायना खाय आं जखन तागलायाव हामति न जखन चिनि सिदु मुंदंगनि जखन একটা প্রোগ্রাম मंगो सिदु कानुनि आफ्रुबो आं सागाजो अन हिंदुस्तान रंनि बागै सिमिनो कैसा अंतत ट्राइबल हॉस्टेल गार्ल्स हॉस्टेल बॉयज हॉस्टेल खायना बलना आपलिट खायना थांगाय इंगा बंनि बागैना आलादा इंग्लिश मीडियम हरना नांगौ ताबो बांला मीडियम बासो बरबो इंग्लिश मीडियम थांगागासिनो नि যারা তিনি नुखा बं बिसिङो नुखना बेलबारो एक समयाव चिनि आरो भिडिअ तंनाय उरां मैडम उरां जेबर इंग्लिश मीडियम नि पढिबोसि किन्तु
गोबां बिसिम गोबां माताबो इंलिश मीडियाम फरायना थां दङ ओंगै दङ एगा जों बुसकांनि 2026 যখন নতুন বাজারাव চিনি যখন অরব একলাইব স্কুল উদ্বোধন নাই চিনি হিন্দুস্তান রক বাইরে ন जों অন্তত আলাদা খাই বङ একটা বংনি বাগै একটা রিজার্ভেশন নাগনা বাগै जोंहा दिनाव जों सालायके मिनिस्टार बाय ओंखाय जुदि त्रुक कासै थांखाय ताबो गोबां फरायनाय दं नि गामसा गाब इंलिश मीडियाम फानथुं निनि बरकाथलि टिप्रा एकाडेमी सिस्टार संनार गोबां मा जायगा ता फरायनाय दं बरबो त्रुक अफिसार फायगेसि डेभेलपमेन्ट नाय गाम बागै दिनै बेलायखेनो गाहाम नंखा एलाकानि समस्या बुजिखा त्रुक समस्यानो समाधान खायना बागै जों सायथंनाय एडिसि बो सायथंनाय रायजो सरकारबो सायथंनाय डीएम बायबो जों कक सालायनाय उसागाव डीएम बाय सालायका ताबो स्पेशल बीएससी मीटिंग जों इदानि कालाव फुजानि परे आसुमानि परे जे चिनि जे बाकी काम बक्सेलनि तारपरे निनि ओर जे टाउरमनि वाटार रिसोर्स डिपार्टमेंट आबो जे बुलडार खिगलायनि ओर कयेकटा जायगा दङ मेग्लिबन बस्तिगाना ओर आबो लक्षिसरानि एमन वो तै फायगा काखलाय दंमायखा गाबोनि बागै आरो ओ जे कुंगाना मुलिबास दिंको खायरिमानि बराक बास आबो बायिया वासुल बाय आबो खायरिमानि तै फायगान बाय थांगो आम बागै पार्मानेंट खायना बागै जों बांसबाय दं